दाहाय प्रेसासाव मोसानायदो नामा जों दा मोसानायदो ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंनि मोसानायखौ नायनो लुगैदोंबा नायबानो जाबाय आरो बादलाबासि नायलांदो नै दाहाय थांबाय आरो नैबे बिथाङा माने मा होनो लाजिसो दोनो भिडिअ कल रायलायबाय आरो नै ओमफ्राय सब नायनांदो ओइला मोनसिगोन आरो ना ओमफ्राय आंनि उनावहाय नै दोङो Dance. Itu dia. नेक्स्ट আছে गुवाहाटी विश्वविद्यालय नाम भर्ती
हो